BPFनि समाव 34 जौखोन्दो बर'फोराल' हा दंमोन बबेखानि 60 जौखोन्दोआनो बर'फोरा हा गैयामोन दिनै बर'फोरनो हा मोनथायखौ होनो बिटिआर सरकारा हा मेला बायदि हाबाफारि खुंदों बे गोनां बाथ्राखौ बुंदों मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया BPFआ 34% BPFनि टाइमाव 34% मानसियाल' बर'फ्रा हा दङमोन 66 मानसियानो हा गैया दिनै बे 66%खौबो माबोरै हानि बिगोमा जानो हागोन बेनि थाखायनो जों खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेलाखौ बानायदों लेन्ड मेलायाथ' सोरबा लिडारनि थाखाय बानायाखै सोरबा व्यक्तिनि थाखाय बानायाखै गावबागाव बयबो आवगायबोनांगोन खौरांगिरिनि सिगाङाव मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बुंदों BPFआ 17 बोसोराव जौ जुवा मेला खुंनानै लाइमोन समखौ खहा खालामदों हाग्रा ओनसोलनिफ्राय होस्रांनायनि सोमोन्दोआव बिथाङा बुंबावदों रैखाथि गोनां हाग्रा ओनसोलनिफ्राय होस्रांनायखौ BPFआबो खालामनांगोन हाग्रा ओनसोलनिफ्राय होस्रांजानाय सुबुंफोरनि गेजेराव BPFनि मानसियानो बांसिनमोन होननानै मावफुं सोद्रोमाया बुंबावदों बबे ओरैनोथ' मोनथाय गैयै मानसियानोथ' हा होआ आरो हाखौ BPFआ 34% BPFनि टाइमाव 34% मानसियाल' बर'फ्रा हा दङमोन 66 मानसियानो हा गैया दिनै बे 66%खौबो माबोरै हानि बिगोमा जानो हागोन बेनि थाखायनो जों खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेलाखौ बानायदों लेन्ड मेलायाथ' सोरबा लिडारनि थाखाय बानायाखै सोरबा व्यक्तिनि थाखाय बानायाखै गावबागाव बयबो आवगायबोनांगोन बेफोर खामानिखौनो BPFनि समावहाय 17 बोसोर होनाय जायाखै बा मावनाय जायाखै बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिना माने सेंग्रा सिख्लाफोरखौ नंखाय लामाजों हान्थिनायनि मेला फाथिनानै समाजखौ नस्थ' खालामबोदों दा बेखौ लुखांफिननाया गोरलै खोथा नङा सासे मानसिया मोजां लामाजों थांनायखौ थाब गाज्रि लामाजों दैदेनलांनो गोरलै खिन्थु गाज्रि लामाजों थांनाय मानसिखौ मोजां लामाजों लाबोनाया एसे गोरलै नङा बिराद गोब्राब जायनि थाखाय जों बाब्राबबाय थादों मोजां लामायाव जोंनि मोनथायफोरखौ मोननायजों लोगोसे आवगायलांनायनि थाखाय बे बेलायावहाय सोरबाया दा हमनानै ला BPFनि मानसिफ्रा जोंखौ होनदों इलेक्सन खालामनाया बारा जादों मा होनदों इलेक्सना नोंसोरखौ खालामनांगोन मानोना नोंसोरो दिनै फरेस्टारफोरखौ इनक्रोच खालामनानै गावसोरो मा होनो माहाजोन जाबाय बा हानि बिगोमा जाजोब्बाय खिन्थु जोंनि जनसाधारना दिनै हानि मोनथायखौ मोननो हायाखै खिन्थु बिथांमोनानो दिनै गावसोरनि BPF मानसिफोरखौ जेसेबां हादानावहाय दा इलेक्सन जानाय मानसिफोर दङ मेक्सिमामानो BPFनि मानसिफोर बिथांमोना हा थाखानानैनो हाग्रायावहाय जोंनि गभर्नमेन्टखौ माने स्टेबोलनिफ्राय माने मा होनो बोख्लायनायनि थांखिजों बिथांमोना माने एसे मानसिफोरनि गेजेराव गाज्रि आबहावा सोरजिनायनि थांखिजों बिथांमोना हाग्रा दानदों माबा माबि खालामदों जायखौ जोङो प्रटेक्सन होनो गोनां जादों खिन्थु बिथांमोननि बे हाग्रा दानब्रबनायाथ' हानि मोनथायजों सोमोन्दो गैया बिथांमोना गभर्नमेन्टजों चेलेन्ज खालामनायजों लोगोसे जोंनि इनभाइरनमेन्टखौ नस्थ' खालामनाय जोंनि पलिटिकेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे नेचारेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे समाज बेबस्थाजों लोगोसे गासैखौबो नस्थ' खालामनायनि थांखिजों बिथांमोना बे खामानिखौ मावबोदों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन